ओमफ्रायलाय बहा थांगोनलाय डाइरेक्ट नारजि बुदां बिमाखौ पटाय हैनोसै थोद सुवाद नोंनोलाय हिनजाव जाथियानो थोथारा नामाब्रा अमा राजा बे बुरै मानसिखौबो पटायनो नागिरबावबाय थोद साला मोसौ गियान नैबे अमा राजाया दासिमबो सिख्लाफोरखौ आंनि गस्ला पकेटाव लंपेन्ट पकेटाव सोनानैसो दोननो हायो मिथिबाय थांखुथिमिफोरबो इदि लाइन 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 जानजियाव एथेमनो हायो आं आरो नोङो बेखौनो बुरै मानसिखौसो पटायनो थांनो ओंखारदों होनदों थिगबो गैलाय लाङाना नोंजों इलेक्सननि थाखायसो लोगो हमैनो नागिरदोंलै आबां जाबां खोथाफोरखौ दा सानथ'सै जायखिजाया टिकेटखौ मोनग'नो हाबानो जाबाय बाखि नायनोसै उनाव मा जायो साला बे सुवाद थफिरामखौ बारा बिश्वास खालामनो हानाय नङालै बोरैबा नारजि बुदांनि बिमाखौसो पटाय हैगारगारगोन बियो बेनिखायनो जोंनो थांग्रोनांसिगोन अब्लालाय दाब्रायदोब्रा गारिखौ र होमबा आरो मोनसे खोथा दिनैनो सिम्बलखौ रेडि खालामखानांसिगोन जिसिपिखौ थफिरामाबा मा सिम्बल लायोथाय गावनि टफिखौनो होआ बे थिगबो गैयालै बेजों टफिखौनो बिराद मोजां मोनथारो बियो टफिखौनो होगारगारनोबो हानायलै बियो सिम्बलाव जियानो जादोंला सिम्बलाव बियो मा होयो होथों जायखिजाया बेखौ जेरैखिजायाबो फेजेननांगौ टफिरामखौ बेनि थाखायनो नोंनिफ्राय गोख्रों सापर्ट नांगौ बमब्रमा उनावहाय आं इलेक्सनाव देरहाखांबाथाय ओरैबायदि मानसि गिदिर बानायगोन नोंखौ थोद बे नोंनि थार गज' बाथ्राफोरखौ आंनि सायाव बाहायनाङालै देनां रायजोफोरखौ थगायनायाव खामानि होगोन अब्ला बुंबानो जाबाय नों रायजोफोरखौ बुरखायनायाव आं दङब्रा नों सिन्था लानाङा नोंल' खालि थफिरामनि उदिसला थफिरामा माला खियो माला जायो माला थायो सोरखौ लोगो हमो बेफोरखौ नायखुमाबाय था नोङो बेफोरखौ नों टेनसन लानाङा दे टिकेटखौल' माथा मारिगोरलाय नों आच्छा बारु थाइबानि लारु जै इलेक्सन देरहाखांबाय अब्ला धिनटानानाना थोद साला सुवाद अमा राजा बांद्राय अभार कनफिडेन्सआवनो थैगोनलै नों जिउआ खेबसेल'सो दा बेनिखायनो गासैखौबो ट्राइ खालामजोबनांगौ अभार कनफिडेन्सबो जानांगौ बिदि होननानै गां गैयालासिनो गोजौनिफ्राय बिरनो नागिरबा जागोनसे खोथाया नंखायबो नङालै बेनिखायनो गां बानायग्रोनांगोन आंथ' अख्राङाव नायदावबाथाय दाउफोरखौ नुबाथाय जि बिरनो लुगैयोलै गोदो उन्दैयावथ' ओरैबायदि बिरनो लुगैयोमोन ना सानलायलायोमोन आङो थैनाव जिबाथाय दाउ जाथों होननानै दालाय जि नुदों मानसिखौनो जाबाय थानो लुगैयो माथो मानसि जानो गोसो जादोंबा गारिया दाब्राय आरो नारजि बुदां बिमानि अफिसाव लाखादो करेक्ट थफिराम मोनहैनि सिगांनो जों मोनहैग्रोनांगौ अब्लालाय माथो थौ बिदिबालाय आयै माइरंसो जावगासिनो माथो औ ओरैनो थास्लायस्लाय सरखारि माइरं मोननायखौ जावदों आं हा मानोथो गसंनानै थाबाय थाखो जिरायदो आइ सानस्रि नोंबो जिरायदो दे आफायालाय बहा दङ ए बारियाव दंहैयो बियो बारिनि हाग्राफोरखौ दानस्रांहैदों खोमा हा आब' थफसियालाय जानोहाय बहा थांखोथाय दानिसो न'आव दङमोन मानसिया दे बिदिबालाय नोंसोर जिरायथ'दे आं आफाखौ एसे खबर लाहैनि जागोन दे हा नोंहालाय खबरफोरालाय माबायदिथो आरो फिसौ एमाव राजायालाय दङ बिदिनोसै आरो एमाव राजायाबो दङ न'आवनो बे फाग्ला अमा राजायालाय बेखौनो रायखांबावो नामा जावैसौखोलाय मानोथो होखारहरखो मानोथो गोरजिया थानो थिनहरखो नोंलाय सोर लुगैयो आयै गावनि फिसायखौ बेफोरबायदि होखारहरनो आखलानो जाथारा बेनिखायनो थिनहरबाय आरो न' गंसेयावनो बिहारिजों थाजाबनो हाया आं आरो आंनि सेराव अमा राजानि बाथ्रा दाबि हुनबाय थासै दे जिराय हा दालाय जिउखौलाय बोरै दैदेनलांनो सानखो मावनोसै आरो माबा मोनसे जिउखौ थांना थानो थाखायथ' माबा मोनसे मावखानांगोन दे बेफोरथ' थिगानो मावना जागोन मोजांनि बाथ्रा नाथाय हौवा गैयि न'खरखौ मानसिफ्रा बोरै नायो मिथिखायो दा फिसाय गैयि हिनजावखौ मानसिफ्रा मा नोजोरजों नायो मिथिखायो थेवबो माथो खालामबावनो आरो हौवायानो गाज्रिबालाय आंना दाखालि बे फाग्ला अमा राजाया फन हरदोंमोन खोमा आंखौ थिखोआखै आं लोगो मोनबाथाय थिगसे रायगोन होननानै साननानैनो लाब गैया बेखौ रायनानै लाबथ' गैया मिथिखायो आरो सैमानि लान्जायखौ दानबा सैमानि लान्जाया सिद्दा जाबावगोन नाथाय अमा राजाना जाया बाप्पावै माथो हांग्रिमोननिबो दंफैखायोलै बे सान्सावनो सान्स इलेक्सननि खोथाबो रायलायनोसै थफसिनिबो खोथा बुंखानोसै माथो हांग्रिमोननिबो दंफैलै आरो खुलुमबाय आंनि जानो गोनां बिखुनजोफोर मा फाग्ला राव बाहायलाबायदों मा जानो गोनां बिखुनजोफोर बेलाय प्रेक्टिस खालामखादोंब्रा देनां बिखुनजो होननो मोनखागोन ना बेनिखायनो बुंखाबायब्रा जाया आफ्रामा मानि बिखुनजोसै बेलाय आं बुंखाबायानो दा प्रेक्टिस खालामगोरखाबाय आं प्रेक्टिस जिरायफै थुफिराम नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै मानोबा आं मोननै खामानिनि थाखाय फैदों मोनसे इलेक्सननि थाखाय आरो मोनसे थफसिनि थाखाय नोंहा बे इलेक्सन दारायनो नागिरदों औ इलेक्सन दारायनो नागिरदों आरो इलेक्सनाव देरहाखांबाथाय थफसिखौ बें बेरे बे खारो जायखिजाया आइ बिखुनजाल' गनायथि होदो बास जाबायबो आरो आंनि फिसाजोआ बारिनि मैगं थाइगं नङाथ' नों खानो फैबानो खाना लां होननानै बुंनो आं बापावै मानिसिबां बुजिथाराब्रा आंनि गोसोनि खोथाखौलाय
आं एसेबां मोजां मोनो नोंसाजो थबसिखौ आङो रानि साजायना दोनगोन आं रानि आंनि फिसाजोखौ रानि साजायनायनि सिगां नों गावनो राजा जाग्रोलाय बाप्पावै आंनि सायाव फोथायनाय गैबावला आरो आं राजा जानो नागिरखाबाय माथो इलेक्सन दारायखांनायनि उनाव बेफोर उननि बाथ्रा सिगां राजा जाग्रोना खिन्थि बाप्पावै जानो गोनां बिखुनजो नों आंनि सायाव फोथायनाय गैया आरो सोर दङलै आं बायदि नोंसासो थबसिखौ बेफोरबायदि आमथा आमथा खान्थाल आथा बायदि गोसो थोनाय मोजां मोननाय एसे बुजिदोब्रा नोंसासोखौ आंनि खालामनानै होदो आं नोंसासो थबसिखौ जोबोद अनगोनब्रा खालि नोंल' आंनि गोसोखौ बुजिदोब्रा जानो गोनां बिखुनजो आंलाय मालायनि फिसानि गोसोखौलाय मानो बुजिनांगौ जाखोसै आंलाय आंनि फिसाजोखौसो बुजिगोन दा ओरैनो हाया 9 मास गोजोन उदैयाव लानानै फेदेरदों आरो आं नों बिफैबानो नोंनो हरगोन नामा आङो मैगं थाइगं खानानै हरनाय बायदि खबरदारलाय बुरैफोर आंनि लोखि थबसिखौ मैगं थाइगंजों दारुजों मिथिबाय आंनि लोखि थबसिया लोखि थबसिल' आंनिसो फिसाजो दा आं जेजों खिरुजा माने आं खोनासंनो बायोलै आंनि लोखि थबसिखौ मैगं थाइगं फिथाइ सामथाइ जानाय बुस्थुफोरजों दारुजों मिथिबाय रुजुनोबा बिबारजों रुजु बिबार केटास बिबारजों नामा थोद बे सुगोजा बिबारजोंलाय मानो रुजुनांगौ जाखोब्रा रुजुनो नालाय एसे मोजां बिबारजों रुजुब्रा आंनि लोखि थबसिखौ रुजुनो नालाय लोखि थबसिखौ मोजां बिबारजों रुजु जेरै गलाब बिबार पदम बिबार रजनीगन्धा बिबार नारजि बिबार बेफोरजों रुजु बाथो नोंनि खोथाया आं थास' बिबारजों रुजुगोन ना गलाब बिबारजों रुजुगोन बे आंनि गोसो बाप्पावै बिदिथार आरो नों बुरैफोर दे जेबो नङा गावनि फिसाजोखौलाय बिमाफ्रा जिथि बुंनो हाखायो नाथाय आं थबसिखौ हाबा खालामनायनि उनाव थबसिखौ जेबो होननो मोननाय नङालै अब्ला आंनि बिसि जाबायना जायखिजाया रागाखौ साइडआव दोनथ'नानै थबसिनि खोथाखौ सानदोब्रा बिसोरा दिने दिन बुरैलांगासिनो बिदि दोनबाय थानोसै आरो फिसाजोखौ जोंबो मिथिगौ जोंनि फिसाजोखौ बिलाइनांगौ होननानै बिदि बिलाइनांगौ होननानै जानला माला मानसिनो हरनोसै जोङो थैस' थांस'नि मोखां नायलाय रायजो जाहैनांगौआ बेहा ओइ बुरैफोर आंलाय मा जादोंब्रा आं इसिबां मोजां बुरखायसेयावबो मानो बुरखाय जायाब्रा मा होननानै बुरखायबावनांगौ जाखोब्रा आंलाय नोंखौलाय आं फिसिगोन ना नोंसाजोखौ बिराद मोजां फिसिगोन नोंसाजोखौ फिसिनायजों लोगोसे नोंसोरखौबो फिसिफागोनब्रा गावनि थाइसे उदैखौनो मोजाङै सुफुंनो हागोन ना हायाथाय जोंनिबो बिबार लानो ओंखारबावदों नै नायलाय उल्था बुजिलायबाय दा एसे बुजिदोब्रा जानो गोनां आइ बिखुनजोफोर नोंसाजोखौ जोबोद मोजां मोनोलै आं आमथा आमथा खान्थाल आथा सिथाबनाय बायदि आरो नोंसाजोआ मा खालामो मिथिगौना आंनि खर' मेलेमाव अराय मोसाफैबाय थायो जेब्लाबो सिमां मोगथां हा बुना हरबानो जाबायना मोसाहैबाय थायोबालाय गोदाव सोराव सेंग्रा गोरलैफोरबायदि बुंफैलाबाय थादों सेंग्रा गोरलैफ्रा बिदि बुंनो हायालै जोंफोरबायदि सेंग्रा बोराइयासो हायो मिथिबाय बेनिखायनो जानो गोनां आइ बिखुनजो नोंसाजोखौ आंनो हरदोलै मानो होनोबा नोंसाजो आंनि गोसोखौ मालाबानो खावनानै लाबोनानै दोनफैदों फाग्लिया दा बे थबसियानोथ' आंनि गोसोखौ खावना लाबोनायजों लोगोसे दा आङो गोसोखौबो लांफिननोसै आरो थबसिखौबो लांनोसै आरो सुदाय मुलाय ना मा होनो आइ बिखुनजो आं बुंखाबायानो दा आंनि फिसाजोआ जोंहानि बारिनि मैगं थाइगं नङा जायनो सोंनो फैयो बेनोनो हरनो आं आंनि लोखि थबसिखौ आरो मैगं थाइगंजों रुजुलायबायना औ नङाबा माथो आंनि फिसाजोखौ मैगं थाइगंफोर बायदि बिबानो मोनगोन नामा ओइ आइ बिखुनजो आं हले रागा जोंबाय दै हा जोंबाय थाबानो जाबाय आरो बांद्राय जोंनो लुगैदोंबालाय हा बे अरफ्राव बारसोमना लाहैथों आरो आंनि रागाखौ नायमारनो ना दे खिन्थिलाय आंबो नायनायाव दंथारो नायमारगोन ना औ नायगोन आंबो हाबा मा देखायखो बुं जानो गोनां बुरैफोर नोंसाजोखौ आंनो हरगोन ना हरा दरखार गैया बिदि सिगि जाबानो हरनो आङो नोंनो आंनि फिसाजोखौ थफिरा मानो पिस्तल देगासिनो नोंलाय आया गिबाय हनै बुरैफोरा बिख्लोरो जाथार नुवाखै गिथाराखै इसेबो ओइ बुरैफोर नों इसेबो गिथाराखैना आंखौ इसेबो सिरियास लाथाराखैना नोंनि बिख्लो रोजाखौ उनगोन आं मिथिबाय उनै गोबा खालामगोन मा दरखारनो गिनोसै नोंखौलाय बे नोंनि पिस्तलखौ देखायबानो गिबाय आं बाप्पावै मा जातनि बुरैलै मानसियालाय नोंसाजोखौ जोबोद मोजां मोनो होनब्ला मानो बुजियाब्रा थाइगिर आथा बायदि खान्थाल आथा बायदि मोथो मोजां मोनो होनदों आं थबसिखौ दाथ' आं इलेक्सन दारायखांनायनि उनाव राजा जाबावसिगोनसो मिथिबाय नोंसाजोखौ रानि खालामगोन आं रानि लाजियाबो गोजौआव मोफौ गाहायाव बाहाग रानबाय थानाङा नोङो जाया गारा मानो जाया जानांगौ जाखो आं साननैसोनि उनावनो आसामनि चिफ मिनिस्टारबो जागोन आं बर'निल' लिडार जाया मिथिबाय आसामखौनो आखाइ मुथियाव दोनगोन आं खालि नोंसाजो थबसिखौ आंनि थाखाय थिनानै दोनो ओइ सेंग्रा थिफुथला इसिबां गोहो जादोंना नोंहा आंनि न'आव फैनानै आंनि न'आवनो दादागिरि खालामफैनो थफिराम मा खल बियो बाप्पावै माथो सोमस्रिबो दंफैयो ओइ सेंग्रा ओंखारलां नङाबा दिगदारसो दं ओंखारलाङाबा पुलिस लिंहरनाय जागोन
हाथ'फिरा मा खय बियो मा पिस्तल देखायलायनाय बेलाय आं पिस्तलखौ गोसो जानानै देखायाखैथ' आं गोसो जानानै पिस्तलखौ देखायाना आइ बिखुनजोआसो आंनि रागाखौ नायनो होननायखाय डेम' देखायदों आं अब्लाबो बिदि देखायनो नाङा ना ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां गलथियावनो मिस्टेक जाफ्लांबायलै आं रागाखौसो देखायदोंमोन माथो बुंबावनो आइ बिखुनजोआबो बिराद अख्रा नालाय ब्रा मानि आइ बिखुनजो बेलाय एडभान्स बुंखाबायब्रा दा बुंनाय उनाव बुंनाय एखेसो जाखागोन ना थबसिखौ लांखांबा ओइ दुगामारा सेंग्रा नों बायदि सेंग्रानो जोंनि फिसाजोखौलाय मानो हरनांगौ जाखो मानो हरा आंबो मोजां जागोन ना आंबो इलेक्सन गेलेनो नागिरदों थोद फाल्तु खालामबाय थाना बाप्पावै सैथो खोथाबाबो नंखायसो बुंदों सानो नंखाय बुंबाबो धेमालि खालामदों सानो धेमालि खालामदोंबाबो नोंसोर दुखु मोनो खालामगोनथ' आं मा खालामनांगौ जाखो बिथिं लोखि थबसिनि दिबाना आङो बिथिं इलेक्सननिबो फाग्ला जानानै दङ खालामगोनथ' मा खालामगोन आं ओइ थ'फिराम आं मोजाङै रायलायगोन होननानै बुंखाबायमोन ना नों मानो दावराव खालामफैनांगौ दे आं दावराव खालामनो होननानै खालामाखैलै सोमस्रि खोथाखौथ' आङो बिराद नर्मेलैसो रायलायदोंमोन नाथाय मा खालामनो बोराय बुरैफोरा बुरैलांबा खें जायो होननाय बाथ्राया नंमारगौ खोमा माबा रायलायस्लाबनो मोना मास्लाबनो मोना आंखौसो रायखायो सैथो खोथा बुंनायखाय बुरैयासो दाय जाबाय ओइ लायथो खें जाखाबाय नङाना अब्लाबो आइ आफामोनजों मोजाङै रायलायनांगौ मा रायलायबाय थादों बिजों होखारहर बेखौ न'निफ्राय आरो नों सेंग्रा थांगोन ना थाङा आं न'निफ्राय आं मोजाङैनो रायलायदो आरो थ'फिराम दे अब्लालाय दे निमाहा होदो गावनि साननानै ओरैनोबाबो उनाव न'नि जालायखागोन जोंहा जानो गोनां आइ बिखुनजो नोंबो निमाहा होदो दे आंखौ गावनि बिजामादै साननानै बिजामादैबो साना निमाहाबो हो आं बाप्पावै एसेबां अख्राथार आरो ओइ थिफुदला ओंखारलांदो बाप्पावै माबायदि नाम दोनखायो आंखौ आं थ'फिरामसोलै थिफुदला नङा ओइ जानो गोनां आइ बिखुनजो नों सासेखौ आंनो होदोलै आंनो होदो ओइ जानो गोनां बिहावसो नों सासेखौ होदोलै आंनो होदो नङाबा मेथाइ खनगोन आं दुखुनि थोद मा खालामबाय था गावसोरा बोराय बुरि जानानैबो खेबनै हाबा खालामगनो हानायखाय जोंखौ पात्ताखौनो लाला आरोना आं अनगोन होनबायना थबसिखौ ओरैबायदि अनगोन आं ओरैबायदि अनगोन थबसिखौ अननायजों लोगोसे नोंसोर सानैखौबो अनगोनब्रा नोंसोर सानै बोराय बुरैखौबो देनां बोराय जाबा बुरै जाबा नोंसोरनि खि हासुदैखौ सोर गारगोन फिसाजोफोराथ' फैबाय थानो हानाय नङाना बेनिखायनो आं फैगोन आं खबर लागोन दाथ' आं इलेक्सनाव ओंखारबावनो नागिरबाय देरहाखाबाथाय नोंसोरखौथ' ओरैबायदि पावारफुल मानसि खालामगोन आङो खालि नोंसोरल' आंनो एसे सापर्ट होदो आरो गोदाव सोराव नोंनोलाय सोर टिकेट होगोन बेफोरखौ टेनसन लानाङाब्रा बिहावसो बे इलेक्सननि टिकेटखौ मालायनि पकेटनिफ्राय खनबानो मोनगोन आं जायखिजाया थबसिखौल' आंनि बानायनानै होदो नोंसोरो दे जियानो जादोला खेबसे चान्स होदो आरो औ एसेबां खुथार बुंबाय जेब्ला खेबसे चान्स होदो औब्रा माखौ सानबाय थाखो नोंनो आं सनानि गान्दु होगोन मिथिबाय सनानि गान्दु नोंना ओरैनोबा खर'आव खानाय गैखाला गावनावसो खर'आव खानायानो गैया थफिसो गाननानै लाबाय थायो थोद फाग्लि हांग्रिमोनदि सब समावबो धेमालि खालामजाया दे जियानो जादोला इलेक्सननि थाखाय नोंसोरो आंनो हेफाजाब होदो दै बिजामादै साननानै आरो नोंसोर सानैयाबोथ' आंनि बिबनां जाखाबायना नोंसोरबो आंखौ हेफाजाब होनांगौ मिथिबाय आं इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव न'नि मानसिफोरखौ गासैखौबो नायजोबगोन माने नोंसोरखौ नायजोबगोन नोंसोरनि उदैखौ सुफुंजोबगोन बेनिफ्रायसो रायजो राजाफोरखौ अनगोन आं बेनिखायनो नोंसोरनि सापर्टनि गोनांथि मिथिबायना आइ बिखुनजो आंखौ सापर्ट खालामदो मिथिबाय नङाबा अमा राजाजों गाख्लायजागोन नोंसोरो अमा राजाजों दा रायखां बे अमा राजाखौ आच्छा गाज्रिनो रागा जोंनानै दङ होमब्ला अब्लाथ' मोजांसो बे अमा राजाखौ गाख्लायनो थाखाय आंनो हेफाजाब हो नोंसोरो मिथिबाय नोंबो अमा राजाबो एखेसो धुत अमा राजाजों आंजोंलाय बोरै एखे जानांगौ जाखोब्रा अमा राजानाव खानाय दं आंनाव खानाय गैयालै ओरैनोबा अमा राजाया आंनि फिसाजो उन्दैखौ लांनानै आलाय सिलाय खालामहैबाय हिनजाव गदाय लाहैबाय दा आरो नोंबो बेखौनो रिपिट खालामफिननो नागिरदों नामा हा नोंबो आंनि थबसिखौ लांनानै बिदि आलाय सिलाय खालामनो नागिरदों बाप्पावै इंलिसबो रोंलायथारो माथो आइ बिखुनजोआ एसे फोरोंदों आं साबास हांग्रिमोनदि बिबनां साबास जियानो जादोंला आइ बिखुनजो बे अमा राजा सुवादा जिउआव जोंखौ खेबसे नङा खेबसे सबखौबो दुखु होदों मिथिबायना बयखौबो दुखु होदों जेरै हांग्रिमोनदिखौ दुखु होदों हांग्रिमोनदिखौ लांनानै हिनजाव गदाय लाबोदों आरो सोमस्रिखौबोथ' गोसो थोनानै गारदों बियो गोसो थोनानै बेलेगजों हाबा जादों बेनिखायनो आं बुङो अमा राजाखौ बे समावनो सम खिथेर होनांगौ खिथेर लानांगौ अमा राजानि सायाव नायदो बिसोर सानै आब्ला नारिखौ अमा राजाजों मा खालामजादों सोमस्रिया सिख्ला समाव अमा राजाजों गोसो थोलायनानै गारजादों आरो हांग्रिमोनदिया हाबा जाखांनानै हिनजाव गदाय लाजादों अब्ला बेसेबां दुखुनांथाव बिसोर सानैनि जिउआ बुंनो थाङोब्ला बे अमा राजाया नोंसोरनि न'खरनि गासैबो सुबुंखौनो दुखु होदों बेनिखायनो नोंसोरो गासैबो लोगो नांनानै आंखौ हेफाजाब होनांगौ अमा राजाखौ फेजेननायाव नङाबा माथो अमा राजाया जोंखौ गासैखौबो दुखु होदोंथ' आरो फेजेननांगौ बेखौ जेरैखि जायाबाबो अब्लालाय माथो नायबावबाय थाखो दिनैनिफ्राय दानिफ्रायनो आंखौ हेफाजाब होनायाव नोंसोरबो नांफादो लैहोरनो बिहावसो जागोना गावनि बोराय पार्टिखौ गासैखौबो बुथुमदो आरो बुरैफोराबो नोंनो आङो खुन्दुं होगोन ना मा सिन्था इन्दि खुन्दुं होगोन नोंसोरनि जेसेबां बुरै दं गासैखौबो बुथुमजोबदो आरो हांग्रिमोनदि जानजि खाफ्राखादो अमा राजाखौ फेजेननो थाखाय नोंनि जेसेबां हिनजाव लोगो दं गासैखौबो बुथुमजोबदो मा हिनजाव लोगोल'लै हिनजाव जाथिखौनो गासैखौबो अमा राजानि एगेन्स्ट खालामजोबदो
आरो सामसे नोङो आंनि थाखाय मोजां मोजां डायलग लिरनानै होदो स्पिच लिरनानै होदो मिथिबाय अब्ला जों खौसेथि थायोब्ला बे अमा राजा दुथां फाख्राखौ जों मानो फेजेननो हायालै गोरलैनो फेजेननो हायो आंखौ ज' लोगो नांनानैबाबो रावबो फेजेननो हायालै मानो होनोबा मोसाया हारसिंसो सिखार खालामो सैमाफोरासो ज' ज' जाजाय खांख्लां खिंख्लिं फौ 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 होननानै लोगो लालायो आं मोसासो बेनिखायनो आंखौ फेजेननो हायालै मेडाम खालि नोंल' आंनो टिकेटखौल' जगार खालामनानै होदो बेफोरथ' थिगानो दे नाथाय रायजो राजाफोरा दाना जाम्बा जाम्बि नंलाना सिगां नोंखौ भट होनायनि सिगां नोंनि बेकग्राउन्डखौसो नायगोन नोंथ' गोरजिया थाबावनायसो ओइ जेबो नङा बेफोरो एक्सपिरियेन्ससो लादों होननानै बुंगोन आं रायजोफोरखौ थगायगोन ना आरो मेडाम नोंथ' पलिटिकेल लाइनाव बिराद गोबाव जाबायना आरो नोंथ' मिथिखायो पलिटिकेलाव मा नांगौ मानसिनो थगायनायखौसो नांग्रोगौ नङा होमबा आं थगायनाय एक्सपार्ट ब्रा नों आंनो टिकेटखौल' होनानै हो बाखि आं दं मास्टार मानसिनि खुगायाव बेफोरबायदिया समाया अमा राजा है मेडाम आं फोरोंसालियावसो मास्टार दा बाहेरावथ' आं अमा राजासो ना आरे मेडाम मास्टारा गुबुन फारसेजों थागोन ब्रा आंथ' आरो सरकारि मास्टारबो नंबावा ना जायखिजाया आंनो पावार नांगौलै मेडाम पावार नांगौ आरो मेडाम आंखौ जुदि पलिटिकेल लाइनाव सोनानै होयो अब्ला नोंबो पावारफुलनिफ्राय पावारफुलसिम जालांगोन ब्रा मानो होनोबा आं थगायनायाव PhD खालामखानाय मिथिबाय आरो पलिटिकेल लाइनाव थगायनाय नङाबा जाथाराना सैथो खोथाजों रावखौबो देरहाहोनो हायाना बेनिखायनो थगायनायाव आंनि अनगा रावबो रोङाब्रा आरो मेडाम नोंथ' बुंनो हाखानाय नंखायालै पलिटिकेलाव थगायनाय गैया होननानै बेनिखायनो नैबे अमा राजानो टिकेटखौ होदो मेडाम दे जागोन नायगोन आं नायनाङाल'ब्रा मेडाम डाइरेक्ट बुंखाना औ टिकेटखौ होगोन आं होननानै बुंखाब्रा होद नोंबो माबा मोनसे होनदोब्रा देलाय मेडाम चान्स होदो अमा राजानोबो बयबो खेबसे खेबसे चान्स मोनखानांगौ दे नों खामानिफोरखौ मोजां मावाब्ला मोसौ बुनाय बुगोन ना जों थोद साला आंनि बेइज्जतिसो खालामनो फैदों नामाब्रा नोंलाय सिरि सिरि था आं फुस्लायदोंसो दे मेडाम जेने थेने टिकेटखौल' होनानै होदो अमा राजानो बाखि आं दं ओइ मेडाम आंनाव सियालनि बुद्धि दं मिथिबाय आरो सियालनि बुद्धिया पलिटिकेलाव बिराद खामानि होयो आंखौ सायख'दोब्रा आंनो टिकेट होदोब्रा मेडाम र' आं मोनसे जायगायाव फन हरनि हेल' आं बुंदों मोनसे खोथानि थाखायसो फन खालामदोंमोन आं टिकेटनि औ केन्डिडेट दङ अमा राजा औ जागोन दे जागोन दे मा होनखो मेडाम टिकेटनि खोथाखौथ' नों सिन्था खालामनांला नाथाय खामानिखौसो नों माबोरै मावगोन नों बेखौ सिन्था खालामनांलाब्रा मेडाम आं मानसि फुस्लायनायाव बिराद एक्सपार्ट खाब्रा गासैबो हौवा जाथिखौनो आंनि मुङाव भट होनो होगोन आं आरो सिख्लाफोरखौलाय हिनानै फंसे मिनिबानो आंनि मिनिनायाव आंनि खदाल बायदि हाथायाव सब गोजावजोबगोन सिख्लाफ्रा जेरै बिदि बिदिब्लाथ' सिम्बलखौनो नोंनि हाथायखौसो दोननांसिगोन थोद बारा जाद्राय बिदिब्ला मेडाम आं जेसिपिखौसो होनो सानदों दे बिदिबालाय दा न'आव थांदो आरो इलेक्सननि थाखाय स्पिचफोरखौ रेडि खालामहैदो मिटिंफोराव इलेक्सननि स्पिच होनांगौ जागोन मेडाम बेफोरखौ टेनसन लानाङा ओमफ्राय आङो टिकेटखौ मोनथारगोन ना मेडाम गाबोननो औ मोनगोन ये हुइना बाद लान्जाय टेम्पार पाट बब्र साला स्वाद लेथा पात्रा गाज्रि मोननांला मेडाम खुसिजोंनो खुदुमफ्लांबाय आं दानो खुसि जाथ'नाङा थांनानै खामानिफ्रा मावहैग्रो थां अके मेडाम मालै बब्र हिनजावफोर बायदि बुगाबायसो माथो नोंलाय थोद साला बोरमा खुदुमनानै बेयाव लेथा बाथ्रा बांद्राय खुसि जाबा खुदुमनो गोसो जायोलां आंखौसो खुदुमनो मोनबाय आरो नों आरे नोंखौ खुदुमाबालाय नारजि बुदुं बिमाखौ खुदुमसै आरो आं जियानो जादोला इलेक्सननि थाखाय स्पिच रेडि खालामनांसिगौ दे बब्र नों लिरनानै हो थोद आं रोङालै अब्ला नारजि बुदांखौनो खोन्थानांसिगोन थोद नारजि बुदांनोबो खोन्था जायाना आजिखालि मालाय बिराद रमिअ जुलियट जालायगासिनो मालाय सोरजोंब्रा आजिखालि नारजि बुदाङाबो आंनि आगानसो थाबायनो हमबाय बेबो सोरबा हिनजावजोंसो लाइन मारिबाय थाग्रा जाबायलै आंबो नुदोंलै दाखालि होद मा जायो जाथों होननानै जेबो बुङाखैलां जायखिजाया दुमफावनो लिरनो होबा मा जागोनलै नोंथ' थगायनायनि फाखनसो लिरनो होगोनलै दुमफावखौ लिरथारगोन जानो बेबो मोनसे थेवबो फुस्लायना नायनांसिगोन माथो उफायबाव जायखिजाया दुमफावखौ आं फुस्लायनोसै थफिरामखौ नों नोजोर होदो बे सुवादा बहा मा खालामहैदों मा खालामहैयाखै एसे पात्ता लाबाय थादो थफिरामखौ थिग गैयाना बेबो मोनसे डेन्जारथारना जायखिजाया लोगोफोर इलेक्सननि पार्ट खालि नोंथांमोना भट होनो हागोन भटखौ माबोरै लिरनांगौ थफिरामनि थाखाय माबोरै लिरनांगौ अमा राजानि थाखाय माबोरै लिरनांगौ नोंथांमोननो खोन्थाहरनाय जागोन स' लोगोफोरा अब्लासिम भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनानै गालां कमेन्ट खालामनानै गालां शेयार खालामदो बेल बटनफोरखौ थुला जोंना गालांदो दै लोगोफोर दे अब्लालाय थाबैनो लोगो मोनफिनगोन